गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलसिम बरसिङा बियाबदुलाय बाथौ गुथुमनि जानानै जोबोर साबायखर बावबाय। जोंनि बे बरसिङा बियाबदुलाय बाथौ गुथुमनि 40थि बोसोरारि जथुमा सानथामनि हाबाफारि लानानै जोङो नैबे निसामबागावनि माइनाव फोथाराव खुंदोंमोन। जोङो जानुवारि दाननि 30, 31 आरो फेब्रुवारिनि 1 खालार थामहिनबा दिनै थामथि साननि हाबाफारिया जा गेवलां मेलनि गेजेरजों हाबाफारिया जोब्बाय। जोङो जोबोर खुसि, जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोब्ला जोंनि बे गेवलां मेलाव जोङो जोंनि दुलाराय बाथौ गुथुमनि आफादगिरि बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै मोननो हादों। आरो बेनि अनगायैबो जोङो दिनैनि बे गेवलां मेलाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि बिथां जोङो थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै मोननानै जों जोबोर गोजोननाय मोनदों।